जखनथाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे 37थि जखनथाय सा रंगिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि साननैनि हाबाफारि लानानै जोंनि नर्थ रंगिया आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय देउलकुसि बाथौ थानसालियाव साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय जादों। बे हाबाफारिया दिनै 28 आरो 29 साननैनि हाबाफारि। बे साननैनि हाबाफारि बायदियै दिनै 28 तारिखआव बायदिसिना कम्पिटिसन जेबायदि लिटारेचार कम्पिटिसन माने स्पर्ट्स कम्पिटिसन बेफोर कम्पिटिसना दिनै जागायगोन आरो लोगोसे जिखिनि हाबाफारियाव जों आलासिफोर लिंहरदोंमोन दिनै बेखेवनो थाखाय गासैबो बिथांमोना जोंनि गेजेराव सफैजोबदों आरो लोगोसेयैनो गाबोनो दिनै 28 तारिख मोनाबिलियाव मोन 8 आनसलिक माने फरायसा आफादनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मोन 8 आनसलिकनि डेलिगेट्सफोरा मोनाबिलियाव दिनै प्राय 4टा बाजिसोआवनो बेलासिनि बे समावनो बिथांमोना गासैबो सफैजोबगोन आरो मोनाबिलिनि 4-5टानिफ्रायनो डेलिगेट सिटिंआ आरम्भ जागोन। जोङो बेनि अनगायैबो जिहेथु डेलिगेट सिटिंआव बिथांमोना माने जा थांनाय बोसोरफोराव फरायसा आफाद हिसाबै जातीय संगठन हिसाबै मा खामानि मावबोखो आरो इयुनाव मा खामानि मावलांगोन हारिखौ लानानै बेफोरनि सायाव निस्सय मोजां बाथ्राफोरखौ बिथांमोना सावरायगोन आरो लोगोसे गाबोन जोंहा अपेन सेसन जागोन। दा बे अपेन सेसनाव जोङो बायदिसिना माने आलासिफोरखौ जों लिंहरदों माने फरायसा आफादफोरनि मोनसे सावराय मेल लादों बेयाव आरो बे मेलाव जोंनि तामुलपुर जिल्लानि डिसि मेमखौ बेयाव हांख्रायनाय जादों रिसर्स पार्सन हिसाबै आरो लोगोसे एसपि बिथांखौबो तामुलपुर जिल्लानि एसपि बिथां आरो जोंनि गरेस्वर एसडिसि बायद'खौबो बेयाव हांख्रायनाय जादों आरो बे 8टा आनसलिकनि फरायसाफोर कलेजफोरनिफ्राय बा हाइ स्कुलफोरनिफ्राय फरायसाफोरा बेयाव एटेन्ड जागोन। निस्सय मोजां खोथाफोरखौ बेयाव सावरायनाय जागोन। फरायनायनि बिथिङाव बोरै दावगालांनांगौ फरायसाफोरा बेफोरनि सायाव मोजां रिसर्स पार्सना मोजां भेलुएबल बाथ्राखौ बुंगोन आरो बे बाथ्राफोरा जाहाथे जोंनि फरायसाफोरनि इयुनाव जाहाथे जौगानाय खामानि होयो बेखौ जों मिजिंथिगोन आरो लोगोसे जोंनि बे मेलखौ माने जिथिया अपेन सेसन जागोन एटानिफ्राय जोंनिया माने माबाया जागोन अपेन मिटिङा बे अपेन मिटिङाव जोंनिया बेखेवगिरि हिसाबै बे मेलखौ बेखेवनाय हिसाबै बिसिनि बारग' चिफ प्रमद बर' सार बिथांखौ खावलायनाय जादों। बिथाङाबो खोथा होदों बिथाङाबो सफैगोन होननानै बुंदों आरो लोगोसेयैनो नै बे मेलाव चिफ गेस्ट हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बेयाव नुजाथिफैगोन आरो लोगोसे माखासे रिसर्स पार्सनफोर फैबावगोन आरो बेयाव दिनै 28 तारिखआव डेलिगेट सिटिं जानाय सिगांनो जोङो बे मोनसे सुभिनियर आरसिनि जानानै मोनसे सुभिनियर जोङो बेखेवनाय जागोन। बेखौ बेखेवनो थाखाय जोंनि लकेल MCLA महेस्वर बसुमतारी बिथांखौ जों खावलायदों। बिथाङाबो जोंनि गेजेराव सफैगोन आरो लोगोसे जिल्लानि जि सुभिनियर जिल्लानि मेगाजिन बे मेगाजिनखौ बेखेवनो थाखाय जिल्ला बिथांनि दैदेनगिरिफोरा माने जोंनि स्पिकार बिथांखौ आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथांखौ खावलायदों होनना जोंनो जनायदों। निस्सय जोंनि आलासि बिथांमोना बेयाव सफैगोन आरो लोगोसे बेखायनो आङो खावलायनो लुगैयो तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय जिमानखिनि दख'रानि सिङाव रायजो राजा बिथांमोना जेन लोब फैनानै गाबोन अन्तत अपेन सेसनाव बाहागो लाफैयो आरो लोगोसे बाहागो लानानै बे मिटिंखौ जानो साक्सेस खालामनायाव जाहाथे सहयोग होयो बेनि थाखाय आं आरसिनि जानानै रिसिपसन कमिटिनि जानानै तामुलपुरबाखि गासै रायजो राजा बिथांमोनखौ गाबोननि अपेन मिटिङाव जयैनो नुजाथिफैनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 3थि थान्दै जखनथाइ आरो साहा रङिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 37थि थान्दै जखनथाइ बेखौ जोङो जिल्ला आरो दख'रा जों जथायै नैबे साहा रङिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय देउलकुसि बर' बाजारनि गोथार बाथौ थानसालिनि लांगोनायाव जोङो साननैनि मेहेरगोनां हाबाफारिफोरजों खुंफुंनो थाखाय जोङो थि खालामदों आरो गिबि हाबाफारि बायदियै जोंहा दिनै फुंनिफ्राय
माखासे बेखेवनाय हाबाफारिफोर जेरै जोंहा गाहाय पेन्डेल बेबायदिनो गाहाय जौस्रां बेखेवनाय बेबायदिनो जोंहा माने जामुंसालि बेखेवनाय बेबायदि बेखेवनाय हाबाफारिया दिनै जानानै थांबाय आरो लोगोसेनो जोंहा दिनै नैबे थान्दै जख'न्थायाव जोङो जिल्ला एबसुआ माखासे बादायलायनाय जों हाबाफारि लादों। गेलेमु बादायलायनायाव जोङो काबादि हिन्जावसाफोरनि थाखाय काबादि बादायलायनाय, हौवासाफोरनि थाखाय बुलुर बादायलायनाय आरो बेबायदि थुनलाइ बादायलायनाय जोङो लादों। बे बादायलायनायफ्रा सोलिगोन। बेनि उनाव दा मोनाबिलियाव जोङो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै माने केन्डेल लाइटिं बा आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि जोङो लादों। बेनि उनाव जोङो 6 बाजियाव थान्दै जख'न्थायनि जि गोनांथार मोनसे जि थान्दै मेल बेखौ जोङो लादों आरो बेवहाय थान्दै मेलखौ बेखेवनो थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि सार बिथांखौ जोङो हांख्रायनो लाबोदों आरो जोङो नैबे थान्दै जख'न्थायाव जोङो गोबांथार जोंनि जिल्लानि सिङाव थानाय माखासे जेंना जेंगोना बेखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों थान्दै मेलाव जों माखासे रेजुलिउसनफोर जोङो लागोन। बोसोरसे जोङो मा मावगोन फैगोन बोसोराव बिनि जों रेजुलिउसन लानानै उननि समाव जों खामानि मावलांनो थाखाय थि खालामनानै लागोन आरो बिनि उनाव गाबोन जोंहा फुंनिफ्रायनो फुंबिलिनि जि आर'ज बेनि उनाव गौथुमारि फिरफिला बिरहोनाय बेनि उनाव जोंहा मा होनो बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो जोंहा मस्ट लकेल जोंहा सासे मुंख्लं दङ मुंख्लं हरखाब नार्जारि बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारिफोर दङ। बेनि उनाव फुंनि 10 रिंगानिफ्राय जोङो फरायसाफोरखौ जोङो थुलुंगाखां होनो थाखाय दिनैनि बे जुजिनाय बादायलायनाय जुगाव फरायसाफोरखौ जों राफोद खालामनांगौनि थाखाय जोङो मोनसे स्टुडेन्ट कनक्लेभ काम जोङो फेलिसिटेसन प्रग्राम जोङो लादों आरो बेयाव जोङो फुंखा सुबुं हिसाबै जोङो तामुलपुर जिल्लानिनो गोदानै डिसिनि बिबान मोनफैनाय सिमिकरन IS बिथाङा तामुलपुर जिल्लानि डिसि जों बिथांखौ लिंदों। लोगोसेनो तामुलपुर जिल्लानिनो SP श्री ताबुराम पेगु APS जोङो बिथांखौबो जोङो लिंदों आरो बेनि अनगायैबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारि बिथांखौबो जोङो नैबे माने स्टुडेन्ट कनक्लेभ बे हाबाफारियाव जोङो लिंदों आरो बिनि गेजेरजों फरायसाफोरखौ जोङो राफोद खालामनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो नाजादों आरो बेनि अनगायैबो जोंहा गेवलां मेलाव जोङो आथिखालनि बर' हारिनि थासारि जोंनि जेंना जेंगोना बेखौ रायजो राजानो मोनथिहोनो थाखाय जोङो गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौ जोङो हांख्रायदों। बिथाङाबो बाहागो लागोन। बेखेवगिरि हिसाबै बारग' चिफ जोंहा प्रमद बर' सार बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बेबायदिनो जोंहा एपइन्टेड स्पिकार बा थि बुंथिगिरि हिसाबै जोङो माने एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार बर'नि सासे APSCआव पास खालामनानै बे एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार जानाय मा होनो जोङो बिथांखौ जोङो लिंदों। बिथाङाबो बाहागो लागोन आरो APSCआवनो पास खालामनाय BDO जोंहा बिरबल ब्रह्म बिथांखौबो जोङो लिंदों। बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो माहारियारि आफाद फरायसा आफाद जेरै जोंहा बर' थुनलाइ आफाद, बर' हारिमु आफाद, बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसन गासैखौबो जोङो लिंजोबदों आरो गुबुन गुबुन माहारियारि फरायसा आफाद जेरै ASU, ARSU, AMSU, ABMSU जोंहा जोंनि जिल्लायाव जेसेबां दङ गासिबो माहारियारि फरायसा आफादफोरखौ जोङो लिंजोबनाय जादों आरो जोङो ओंखायनो ओनसोलनि नैबे देवलकुसि ओनसोलनि लोगोसेनो जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाखौ जोङो खावलायगोन गाबोन आरो दिनैनिफ्राय आरो गाबोनबो मोनफ्रोमबो हाबाफारियाव फैनानै लोब लोब फैनानै बाहागो लाफैनांगौ बेखौ जों साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाखौ गुरै खावलायो।